हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। दायो आं मोनसे भिडिअ' लाबोगोन। बिनि सिगां नोंथांमोनखौ खावलायबाय बयखौबो जेन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयो आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ अननानै नोंथांनि लोगोफोरनोबो आरो नोंथाङाबो साबस्क्राइब खालामनानै लानो खावलायनाय जाबाय बयनिसिमबो। जेन नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आङो सानफ्रोमबो भिडिअ' लाबोनो हानाय बायदि दिनै आङो मोनसे ओरैनो सिम्पोल थालिर बिफां गायनायनि बिसय भिडिअ' लाबोनो सानबाय। थालिर बिफाङा जाबाय सरखारि नङा, बेयो जाबाय लकेल थालिर बिफां। बेखौ गायखांनायनि उनाव आरोबाव गय गायगोन। हाया गोरानखाय आङो बेवहाय थालिर गायग्रोनानै लानाय जाबाय। थालिर जाहाव 2 बोसोरनि उनाव थालिरा सिखाङोब्ला बेवहाय आरोबाव आं गय गायनानै लागोन। लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि सोरहाबा हा गोरान दङब्ला बेबायदि खामानिखौ मावना लानो हागोन फिउचारनि थाखाय। गय आबाद खालामना लानो हागोन। बिनि ससेखौ आं गय आबाद गायनानै दङ नै दासिमाव 3 बोसोर जाबाय रानिं। बेखौबो आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ भिडिअ'नि गेजेरजों। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांनो खावलायनाय जाबाय बयनिसिमबो। ओरैहाय माबाया माइ गायदों, माइआबो जोबोद मोजां जायोनो। नायदो माइबारि, माइ फोथार, ओरैहाय गय बारि। एसे गुजुदों गगा मोननानै। ओरैबायदि साफा गय बारि सिङाव लोगोफोर नायदो। सेस साफा खालामना दोनदों आङो। नायदो नों। आरो दिनैबो 2 मानसि लाना फैदों आं हाग्रा एवनो, बालायखौ दानफायनो। ओरै सोनाबजों 3 बोसोराव बेबायदि जायोनो। गय बागान दाखालि जेरैबायदि लाजानायनि गय बारि गेजेर गेजेर दै दङ नै। दुब्लिनि दै गोथै फैयो आरो ओरैहाय। नायनो हागोन नै साफानो। ओमफ्राय मा होनला नभेम्बर फैलानो बे हाया रानजोबो आरो बेनिखायनो लाइफां गायना लादों आं। बेखौ हा राननायावहाय दै बोनानै होनो दैखर खुरना दोननाय जादों। बेफोरखौबो आं दिन्थिनि लोगोफोर। बेफोरखौबो दिन्थिनि आं नोंसोरनो। बे दैखरनिफ्रायनो आं नभेम्बर मासावहाय दै बोनानै बे हायावहाय होगोन बागानाव। बे बागानाव बेखौबो आंनो खुरदों नै। बे दैखरखौबो आंनो खुरदों 2020 मायथाइयावहाय। 2020नि जानुवारि फेब्रुवारियावहाय खुरनाय जादों। गय बारि सिङाव ओरैबायदि लांदां साफा, जेबो गैया, हाग्रा गैया। लाइफां बागान दं। साफा लांदां नायदो लोगोफोर। ओरै साइडआवहाय एसे बारा जाबाय नै थालिरना लोगोफोर। बेदिखौनो दानफायनो लाबोबाय आं। बेवहाय दानफायनानै लांदां खालामनाय जासिगोन। दानफायनानै लांदां खालामजोबनाय जासिगोन। गया एसे हावासि जानो हमबाय, खोमसि जालायबाय। हरै ससेया दानफायजोबखाबाय।
दोनले नैबे माबाखौबो माबानांगौ ओरैहाय दानफायदो दानफायजेनबाय लांदां खालामनाय जासिगोन गया हावासि जाबाय 3 बोसोरनि गय बियो लाइफाङा बारा जाबाय